बापावै मासे गाबबाय थाखोलै मानो गाबबाय थाखो आंथ' नोंखौ बुवाखैलै मासे गाबबाय थायो नोंलाय मानो गाबबाय थायो बापावै बापावै बिमाया लानाय लोगो लोगो सिरि थागारगारबायमोन माथो आंजोंलाय माथो गाबबायल' थायोलै आंजों गाबनायनि अनगायै जेबोखौनो मावा माथो बेलाय खालि आं होनबाय थायो आयौ हाबाब नों गथ'खौनो लानो रोङा नालाय बेनिखायनो गाबो आरो आंथ' बेखौ आवसो होननानै अनो आं बिनि थाखाय इसेबां गिदिर साइकेल लाबोनानै होफैदों खमसे खम बेथ' खुसि मोननांगौना मानो आंखौ नुबानो आव गाबबाय थायो नों बुरखायनो रोङा नालाय एसे आव होनबाय थादों आं एसेबां गाबोब्रा बे गथ'आलाय ना आंखौ मोजां मोना बियो बे गथ' फिसायालाय मा मिन्थिनो दे होमबालाय नोंजोंलाय मानो आराम थायो आंजोंलाय मानो गाबबायल' थायो आंहा बिमा नालाय आंहा आहार दौओ नालाय होमबालाय आंबो दौगोन ना बेनो आहारखौ नोंलाय बोरै दौनांगौ जाखोसै दौगोनब्रा हले आं बामनो नुबाय आं बेखौ आहार दौनो होननायखाय आं बामनो नागिरनायखाय माबोरै गाबलायदों नुबायना बिनि मोखाङा दानिफ्रायनो माबायदि ओइ बेटा जुनियर टपिराम बे गथ' मानसिखौनो बिदि बुंबाय आरो नों माथोलै माखौ आंखौ सैया खालामबाय थायो बेलाय देनां देरबा आंखौ बिफा बायदि सानग्रा साना बेलाय मानो बिदि बुंनांगौ जाखो नोंलाय गथ' फिसाफोरा बिदि साना मिन्थिबाय गथ' उन्दैफोरा इसोरनि रुपसो बेनिखायनो बिदि जानला मानला दा बुंथार थांलाय आं दुगैनो दै गुदुं फुदुंहैलाय बापावै थांबाय र' फुदुंहैनि बापावै आंनि फिसालाय आंखौ नुबानो गाबो आंनि फिसाला नंगौना नङाब्रा टपिराम बिहामजो बापावै बोराय मांथासो माथो टपिराम फिसा नोंखौ आङो न'आव लिंहरफिनगासिनो नों खोनादोंना खोनायाखै मानि थाखाय आंखौलाय न'आव लिंहरदों माथो नोंलाय आंखौ सै मैसो मा बोरायनायखाय आंखौ गोसोखांदों नामा खि हासुदै गारनानै होनो थाखाय बोराय जाबाय होननानै आंखौ बांद्राय दाबुं बे बोराय बैसोखौ रावबो बारग'आ सानसेबाबो बोराय बैसोजों जों बयबो सौखिनांगोन बेनिखायनो बोरायफोरखौ नुबानो बोराय होननानै दासान बोरायखौ बोराय सानाबा साननांगौ नाथाय बोराय होननानै बांद्राय खोन्थानानै होबाय थानाङा नों बोरायबाय होननानै बोरायनायखौ जों बयबो मिथियो नोंबो बोरायगोन गासैबो बोरायगोन बुरिगोन बे संसारखौ नागारलांनांगोन टपिराम फिसा फिसौला मोनबाय फिसौलाखौ नोङो मोजाङै फेदेरनो रोंनाय नङा बेनिखायनो फिसौलाखौ आंनो दोनहरदो बापावै आं आंनि फिसालाखौ नोंनो हरनो थारमाने नों आंखौ दासिमबो जेबो रोङा गावनि फिसाखौ मावनानै जाहोनो हाया साननानै लाखो नामा नों गावनि उदैखौनो मोजाङै सुफुंनो हाया फिसालाखौ मा सुफुंनो बेनिखायनो आं दाबो बुङो थौफिनदो न'आव जुदि नों न'आव थांनो गोसो गैयाबा फिसालाया आंनो हरदो आं फिसौखौ मोजाङै फेदेरगोन बापावै आंनि फिसालाखौ आंनिफ्राय सेख'नो बुहुमखौनो बेलथाय होजोबगोन नैबे टपिरामा थेवबो आंनि फिसालाखौ आं नोंनो हरा आं मोजांखौसो होनदों टपिराम फिसौलानि मोजां गोजोन संसारखौ लुबैयोबा आंनो फिसौलाया मोजाङै गथायनानै होबो बाखि नोंनि खोथासै बापावै मा साननानै लायोलै बे मानसिया मा साननानै आसलथे गावखौनो मा सानना दोनब्रा बेलाय बोराय मांथा खानाय लान्था बिदि होनजायाना आंनाबो माथो खानायानो गैया बेनिखायनो आंनि फिसाला जुनियर टपिरामनाबो खानाय गैया जोंनि खान्दाना गासिबो खानायानो गैया जाजोबसिगोन नामा आं आंनि फिसालाखौ आं बायदि थख्ला खालामा टपि गानहोआ बिनि थाखाय आं खानायनि मुलि नागिरगोन आरो बिनि खर'आव आं खानाय गायहोजोबगोन रज' होजोबगोन खोथिया रज'नाय बायदि रज' होजोबगोन आं आंनि फिसालाखौ टपि गानहोबाय थाया हिर' बानायगोन आं हिर' मोनथिबाय नोंसोरो आच्छा दे मिथिबायबालाय आवगायनोसै फै होमबालाय थांला आं बाबाय गोसो जानानै लिंबासो आं थांगौमोन फै साहा लोंनानै थां फै मा जालायगासिनो आं सोंदों दावसो देलाय मा जालायगासिनो आयौ बाला आंहालाय मा जादोंसै मा रायलायखोमादों नोंसोरो बानलु बेदां आरो दावसो देलाय बबेनिफ्राय फैदों नोंसोरो माथो बाइक लालायनानै स्कुटि लालायनानै बहाबा थांदों नोंसोर मा जाखोमालायदों जेबो जायाखैलै माखौ इसेबां दावराव खालामलायखो बाला बे हाफाङा मा सानोथाय खोथाखौ मिथिया बिदि बुङो आरो नोंहा नारजि बुदांनि सायाव फोथायनाय गैया नारजि बुदां बायदि हौवा मोननानैबो दाउट खालामग्रा आयौ बाला फाप नाङो नों फाप आंहा नारजि बुदांनि सायाव फोथायनाय दं नोंनि सायावसो फोथायनाय गैया दावसो देलाय नै बाला खिथुआ माबा मिबिसो होनलायलांबाय आंखौ आयौ बाला नारजि बुदांजों आंहा मोनसे खोथा दङहा सिक्रेट खोथा गोसो थोलायनाय मोजां मोनलायनाय लाइन मारिनाय गुलु गुला बिदि नङाबा नोंहाबो मोनसे सिक्रेट खोथा थाखोमायो जायनो जाबाय खामानिनि खोथा बेखौ नोङो नारजि बुदांनि हिनजावबाबो खोन्थानो हायाबा मा नारजि बुदां मा खोथा दावसो देलाय
मा खोथा जल्दि खोन्था आंनो मा रायलायदोंमोन मा सिक्रेट खोथा दावसो देलाय मोनसे प्रब्लेम जादों बेखौ गाबोन पुलिस स्टेशनाव लिंहरदोंनो बेवहाय उकिल सासे नागिरना होनांगौ होननानै बुंदों आंखौ मा मावलायखो नोंलाय दावसो देलाय माथो बुंबावनो आइ मावदोंबाबो मावाखैबाबो जेरैबो आंनिल' दाय सामला दायसो बाल्ला आंलायनो क्लिअ'पेट्रानि जुमाय बथलखौ बुख्रुबहैदोंनो बाल्ला नांजाबायनो मालायनि दखाननि जौ बथलखौ बुख्रुबनांगौ जाखो आंलाय बेखौनो पुलिस थानायाव थांनांगौनि आंहा बोरैबा मोनथारदों नालाय नारजि बुदांखौ लिंबाय आरो क्लिअ'पेट्रायालाय मानो दाय गैया गारो नोंखौलाय सन्देह खालामदों बेलाय क्लिअ'पेट्राखौ मा खालामना लाहैनो नोंलाय नुबायना खिथु हाफाङा नोंसोरा मा रायलायबाय थादो ओइ हाफां नों मा सानोबाल आंखौ नोंखौलाय मा साननांगौ आंलाय नोंबो मानसिया एसेल' खम नामा दाय मावफा मावनानै लायो क्लिअ'पेट्राखौ मा एग्रांहैखो नोंलाय क्लिअ'पेट्रानि खिथुआव एग्रांहैदों आं अर लगायहैदों आं मिथिबाय आंहाबा माइसि गिलुं दङ नोंहा बायदिसिना सन्देह सानो बाथामिज नोंनि प्रब्लेमा मा जादों मा जायाखै बेखौलाय आंलाय मा मिथिगौ नाथाय सिमाल' दाबारखा आंनि हौवाजोंल' ना बै केसेन बायदि खुदुमलायनायल' खोनायोबा खुदुमदोंना खुदुमाखैथ' बेखौथ' मिथिला आङो आंनि हौवानिफ्राय गोजानाव थाखा मिथिबाय होमबालाय नोंनो आंखौ हेफाजाब होदो आरो मानो होनोब्ला नोंजों आंजों बिलोगोना बेनि खिन्थावथाव हाबां नोंजों आंजों बिलोगो खाथावथाव नै दरखार नोंजों आं बिलोगो खानो आंहा बेलेग खामानि गैबावला आयौ बाल्ला बे हाफां गालिखौ थिगसे दावगोन र' आं मालाबा गोजा खावलाया गोजा जालायनो लाजि होगोन आं बिखौ बाथामिजखौ गावनि हौवाखौनो सेनानै लाजानो गिबाय थायो बाथामिजआ मानामुनि साया माथो बांद्राय सापात नाङाखै आं बेखौनो दुखु मोनो सापात बुरजा होबाबो दाय सापात एसे होबाबो दाय संख्रि बुरजा होबाबो दाय थाव बुरजा होबाबो दाय बुरजा होआबाबो दाय गाइखेर बुरजाबाबो दाय एसे होबाबो दाय आं माबायदि फुदुंनांगौ जाखो जखा होनानै फुदुंनोबोथ' आं जखा सुनो रोङा नङा नोंनि साहा फुदुंनाया एसे सापाता आं मिथिगौ नारजि बुदाङा सापात बारा होनानै सिनि होयि साहा लोङो आरो नोङो सापात खम होनानै संख्रि साहा लोङो आरो मादै हापाङा गाइखेर बुरजाङा सापात बुरजा होनानै साहा लोंनानै मोजां मोनो बयबो बेलेग मोनना लोंनानै मोजां मोनो आरो बे फावगालिया सापातल' आन्था सिनिबो गैया संख्रिबो गैया बिदि साहा लोङो अब्ला आं माबायदि साहा फुदुंनांगौ बयबो बेलेग साहा लोङो बेनिखायनो आंनि खर'आ दिनै गाज्रि दे जेबो नंला नेक्स्ट टाइम आंनि थाखाय साहा फुदुंबा मादैनाव सोंना लाबानो जाबाय आं दुखु मोनले बिदिबा आं दुखु मोनले नामुनि मा जादों बिराद दुखु जादों नोंनि दुखुआलाय माला थोजोबो थां साहा फुदुंहैथां आंनो गाइखेरखौ बेसेबां बुरजा होनांगौ आरो सापातखौ बेसेबां बुरजा होनांगौ आरो सिनिखौ जखा सुनानै होनायबासो आङो साहाखौ फुदुंगोन आं गोसोबायदि फुदुंनानै लाना फै आरो नारजि बुदां दावसो देलायजों मा खोथा दंमारोमोन नोंहा बुंलाय नों मा उल्था फुल्था सानबाय थायोलै हाफां नोंहा आंखौ सन्देह खालामनायनि अनगा जेबो साननायानो गैला नामा आंहा जेबो खामानियानो गैथाराना नोंखौ सोर हिनजावजों लाइन मारिदों बेफोरखौ साननायनि अनगा खामानियानो गैला नङा होमबा नोंनि मथेबा आं बिदिथ' बुङाखै अब्लाबो दावसो देलायजों आं मोनसे खामानिनि खोथा रायलायनायावसो थांफादोंमोन बेसो आंखौ लिंनानै लांदोंमोन सिक्रेट खोथा होननायखाय दा क्लिअ'पेट्राया बेखौ बायदिसिना खालामगासिनो दङनो आरो पुलिस थानायाव लिंहरदों ना मा होनो बेवहाय आंखौ थांनो लिंदों दरखार गैया आं थांगोन आरो नै बानलु बेदाङा थाइलेण्डआव फरायहैनोसैनो गाबोन आच्छा गाबोननो थांनोसै होमबा बियो नोंबो मिथिखायो होमबा आंनो सिगाङावनो खोन्थाखादोंमोन थांथोंसै दे गावनि गोसो बायदि खालामनो लुबैदोंनो आंबो बेखौनो सानदों अब्लाबो हायोबा दोननानै फैदो आरो नोङो आं उन्दै नंला ना आयै नोंसोर आंनि थाखाय मानो एसेबां सानबाय थायो नोंनि खोथा सानाबालाय गावबा गावनि फिसाफोरनि खोथा सानाबा सोरनि खोथा सानांगौ जाखो बानलु जेसेबां नोंसोर गावसोरनि साननाय बायदि मावफुंजानो लुगैयो अब्ला फिसाफोरा मालाबाबो आग बारायनो हानाय नङा बेनिखायनो आं सानो आंहाबो बुजिनो हानाय गोहो दं आंहाबो उदांस्रिनि मोन्थाय दं जेखौ गोसो बायदि मावनो लुबैयो बेखौ मावनो हानाय मोन्थायथ' आंहाबो दङ ना औ दङ नोंनि लाइफ नोंनि बायदि मावबानो जाबाय अब्ला मानोथो आंखौ हायि बायदि खालामबाय थायो नोंसोरलाय अब्लाबो नों हारसिं थांथारनोसै आरो बे हान्थिनाय लामाया आंनिसो आयै बेनिखायनो आं हारसिंबाबो थांगोन नोंसोर जेबो साननाङा नोंसोर खालि आंनो नोंसोरनि अननाय आरो बोरखौ सास्रिबाय थाबानो जाबाय जोंनि अननाया नोंजों जेब्लाबो दंखायो नोङो थाइलेण्डआव गाबोन थांबानो जाया इसेबां हाखु-दाखु सिगाङाव खोन्थाबानो जायोमोन ना आंबो टिकेटखौ मैयासो मोनदों आरो नोंसोरखौ सारप्राइज होनो साननानैनो आं खोन्थाथ'वाखैमोन दे आङोबालाय गासैबो प्रसेसा जाजोब्बायबालाय आं गासैखौबो हारसिंनो मेनेज खालामजोब्बाय बेनिखायनो नोंसोर जेबो साननाङा गाबोननो थाइलेण्डआव थांनो थाखाय लाहार फाहार खालामनोसै नुबायना नारजि बुदां
बे बानलु बेदाङा गासैबो खामानिखौ हारसिंनो मावजोबो ना बिजाखौ बोरै लाखो बोरै फरायनाय इनस्टिटिउटआव मा लगायहैखो हारसिंनो खालामजोब्बाय आंना फिसालाया जोबोद टेलेन्टेड थारमार माखौबा ओमफ्राय रागा जोंनायखौ खम खालामदो रागा जोङाखै अब्लाबो मालाय हिनजावजों आरो स्पेसियेलि बे दाउसे देलायजोंबाथाय बोरैबा खैरोम दैरोम मोनथारो आं दा जेबो बुंला बानलु बेदाङा गाबोन थांसिगोन ना एसे मिनि खुसि थानानै बिदाय हराबा अब्लालाय माथो दिनैलाय मा एसे बरफ गोलैबाय थाखो बरफनि थाखायनो दा लामाया जाम जायाबानो जाबाय आच्छा बरगयारि नोंथां दिनैथ' बेखौ जेबो खालामथ'नो हानाय नंला गाबोन माबा मोनसे राहा नागिरनोसै दे खाथियाव जापानिस पुलिसफोरबो दं औ konnichiwa konnichiwa minato genki desu ka hai genki desu watashi mo genki desu बिराद मोजां जापानिस रोंथारबाय माथो जोंलारि-chan जाय हादोराव थादों बे हादोरनि लेंगुवेजखौ एसे रोंनांगोन नङा होमबा मिनातो-senpai हाय गारि नेदों नामा औ बास नेगासिनो दङ लास्ट बासखौ लास्ट मेट्र'खौबो आं मोनहैयासै बिदिब्ला जोंहानि गेस्ट हाउसआव थाहैनो हागोन नांलायलादो मिनाथ' जेबो नङा बरफआबो बारा गोलैबायना बेनिखायनो फैदो जेबो नङा मिनातो-senpai आं हारसिंबाबो थांनो हाखागोन बे लास्ट बासआ फैगासिनोखा दे होमबालाय आं थांनोसै हाय जोंलारि अदाजिनि हाय आरिगाथ' ओमफ्राय आंहा मानो बिखाखौ ख्लाब ख्लाब मोनगासिनो न'आवसो माबाफोर जादों नामा नङा आं दहायसो फन रायलायनायावथ' गासिबो थिगानोमोन आरो आं मिथिनायाव क्लिअ'पेट्रानि मानसियाबो दंफैयो जापानाव बिसोरसो आंखौ थांगिगासिनो नामा बेनिखायनो गुबुन हादोरबाबो क्लिअ'पेट्रानि मानसिखौनो गिगासिनो आं माने क्लिअ'पेट्राया आंखौ एसेबो नायनो हाया मानो आंनि मोजांखौ एसेबो लुबैया बेलाय आं मा खालामनानै लाफ्लांखो जोंलारि मा एसेबां गिदिर गोरोन्थि मावफ्लांखो आं जाय मानसिखौ गोसो थोयोब्ला बिराद साजा मोनगोन बे मानसिखौसो आं बांसिन मानो गोसो थोगासिनो मा खालामबावनो सिखिरि फिसा मानो एसेबां बुस्थु संसोदों नोंलाय बानलु बेदांनि थाखाय गाबोन बियो गुबुन हादोराव थांनो नागिरदों बेनि थाखायनो माखौ बियो जानानै गोथाव मोनो बेखौ संजोब्बाय आं मानोथो ओंखाम जानो लिंहराखै दिनैलाय बेखौलाय गाबोनलाय बहा जाहैनो हाबावगोन बेलाय बहा मोनजागोन बियो आं लिंहरबाबो जोंहानाव मालाबाबो फैखानाय नङा बेनिखायनो बेखौ आं एयारपर्टआव गाबोन दोनलांगोन अब्ला खाबु मोनोबा आं लामायावनो बेनो जाहोगोन सिखिरि आइ बानलु बेदांनि थाखायलाय नोंहा इसेबां मानो सानबाय थानांगौ जाखो बे नोंनि गोसोनि खोथाखौनो बुजियाखैबालाय गुबुन जावैसोफोरखौनो नोजोर होदो ना आयै आं बानलु बेदांनि अनगा गुबुन रावखौबो जेबो साननो हाया नों गावखौनो मानो थगायनानै दोनबाय थादों आइ बानलु बेदाङा गुबुनखौसो हास्थायोबालाय नोंलाय मानो बिसोरनि गेजेराव हाबखावनो नागिरदों आं मालाबाबो हाबखावाखै आं बेखौ मिथिगौ आयै आं जायखौ गोसो थोदों बेखौ आं मोनखानाय नंखाया अब्लाबो बेखौ हास्थायबाय थागोन नोंसोर दानि जुगनि गोरों गोरा सिख्लाफोरखौलाय जों बिमाफोरालाय माथो बुंनो हाबावनो दे जेखौ मोजां मोनो बेखौ खालामबानो जाबाय बानलु बेदां नोंखौ आं माला लोगो मोनफिनबावगोन बेखौथ' मिथिला थेवबो नोंखौ गुवाहाटीसिम दोनलांगोन आं आरो आंनि आखाइनि संनायखौ नोंनो जाहोहरगोन आसा खालामो नों बे खाबुखौ होगोन बानलु बेदां I love you बानलु बेदां जोंलारि आं साननैसोनि उनावनो जापानाव थांनोसै नंगौ नामा औ र' दे एक सेकेन्ड हेलौ जै दिनखालि नोङो आंखौ गोसो थोजेनगोन नांगौनि बारा नोंसो आंखौ गोसो थोगोन सिखिरि मानसिजों नांलायनानैब्लाबो आंखौसो नोङो थैथां मोजां मोनथारगोन नेनानै थागोन अरायनोखौनो जै दिनखालिनो गिदिंनानै फैगोन आंबो जोबगोन आंहासो आब' दुम्फावजों रायजासिगोन ओरैनोबा आब' दुम्फावा दासान्दि बिराद खामानि बिजि टेनसन जागासिनो आंहा मालायनि लाइफ स्ट'रि ब्रेकआप स्ट'रि पेचआप स्ट'रि नायै नायैनो रायजासिगोनल' आरो आंनि जिउआलाय मानो बिदिल' बाल है बिसोरखौ नुबा दुखुबो मोनलाय लाङो
लोगोफोर आब' दुम्फावनिफ्राय मोनसे मेसेज भिडिअखौ गोलाव लाबोनोबा माने एसे गोबाव नांगोन साननैजोंसो सानथामजोंसो हागोननो सानफ्रोमबो नांगौबा 10 मिनिटबाबो लाबोगोन जाहैबाय बिराद बेस्थ' जागासिनो नोंथांमोनहा अननानै बुजिदो आरो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो थुंगेबाय आरो हायोब्ला गोलाव लाबोखागोन नोंथांमोना एसे नेनानै थालायदो अके गुड नाइट